नोंथांमोनहा मा होनो नैबे जोंनि जंगल रिजर्टआवहाय मा होनो बिना फैसायावनो बायदिसिना जानो थाखाय मोनलांगोन आरोना नोंथांमोनहा गासिबो सोर सोर फैयो बायदिसिना जाग्रा जुनार दङ हमनानै लांनो हागोन ओमफ्राय नै मा होनो जों बै खैजाबो एवखांबाय आरोना हाग्राखौ ओमफ्राय बिखिजाबो लांदां जाबाय ओमफ्राय नै ओरैजा बेखैजा एवलायबाय आरोना ओमफ्राय सासेया एवफैग्रोगासिनो दङ जोंना बिथाङा ओमफ्राय आङो दा फैबाय आरोना फैनानैहाय नै खाथियाव नायफैबाय बेसेबां हाखो ओमफ्राय दा बुरजा हाबाय आरोना लांदां लांदांनो हनै दानगासिनो दङ आंबो दानसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोफोर आङो जंगलि रिजर्टआव दंफैयो नोंथांमोनहा मा होनो जाय नैबे जोंनि जंगलि रिजर्टआव फैगोन नोंथांमोनहा बायदि रोखोमनि जुनार फैसायावनो बायदिसिना जानो थाखाय मोनलांगोन आरोना नोंथांमोनहा गासिबो सोर सोर फैयो बायदिसिना जाग्रा जुनार दङ हमनानै लांनो हागोन ओमफ्राय ओरैजायबो ओरै देखायहर ओरैजायबो हाग्रा बिराद दङ ओरै रावन गासिबो हाग्रा गोजा आरोना ओमफ्राय जोंना बै हाग्रा बारनानैसो बैयावसो न'आ ओमफ्राय दा माने मानसिफ्राथ' बेयाव फार्स्ट टाइम जाय गिबि गाफैयो बेथ' ओरैबायदि गिखागोनसो माने हाबनायानो नङा आरोना जोंनि बारियाव हाबनायानो नङा आरोना गिनानै ओमफ्राय आंबो एसे बोरैबा मोनो आरोना ओमफ्राय हौवाया जोंना बोलो गोराया गिया हारसिं फैलाबायनानै बेयाव बेरायफैलाबायो आरो साइडखैजा मानसि गोथैफोरबो दंलाबायो आंथ' बिराद गिखायो होमबाबो हौवा दं नालाय जेबो नंला आरो हारसिंबाथ' आं बेयाव हाबफैनो हाखाया ओरैबायदि गियो आङो गोलैबाय नै जोंनाबो जंगलि रिजर्ट जा मोजांनो बिफां लाइफां सारि सोरो जाहामालाय मोफौ खेरखुथिया नेवलाय सेस दंजोबो ओरैजा माने आंबो दा एसे गिलुंसो फैयो आरोना बेवहाय मोसा मुफुरबो थानो हागौ होननानै दंबो खिजानि मानो होनबा ओरै रावन गासिबो बारिजों ओरै थांजोबो नालाय ओंखायनो आंबो एसे बोरैबा मोनो दहाय माने जोंना हौवाया बोराया बोलो गोराया हारसिं दानफैबाय नालाय बियो ओमफ्राय आङो मानो हारसिं दानहैनांगौ होननानै रागा जोंनानै फैबाय आरोना ओमफ्राय आंबो एसे दानबाय गोलोमफ्रुगुलायबाय नै ओमफ्राय दा फांसे दानफायबावगोन नैबेबो नोंथांमोनहा नायबानो जाबाय नोंथांमोननो आं देखायलांसै नायबाय था नै दाननोसै आं बे बिफां फांसेखौ नायलांदो हाग्रा बंग्रा बिफां लाइफां सारि नै बेयाव गासिबो मोनजोबो लोगो मोसा मुफुर लख्रा गासिबो मोनजोबखायो बे हाग्रा बारियाव दा जोङो हौवा हिनजाव दानगासिनो आरोना दा बर्थमान गैथ'वा ओंखायनो दानगासिनो नै टप गोलैलायबाय नाथाय बेन्दोंआ माबायदि जोंना ओमफ्राय बानलु बारिया हनै बेनो बानलु बारियानो खामानि गैला जाला लेवार दंसाथारोहाय लेवार बानलुआ बिफाङालाय रानाखैमोन ओमफ्राय गंगार खर' जाजोब्बाय नै गोजौ जाखादोंहाय मानसिजों समान जादों खालि हाग्रा जेरावबो हाग्रा गोजा लोगोफोर जोंनिया गासिबो हाग्रा गोजा बैफोरथिंबो नाहर सोर मा जुनादखौ हमनो हायो नै नेवलाय दं खेरखुथिया दङ मोफौ दं आरो बायदि मोनबावगोनसो लोगोफोर मोसा मुफुर सिंह बेफोरखौबो मोनबावगोन जाहामालायबो दं हाग्रा बंग्राथार नालाय गासिबो मोनजोबथारो जोङो दा एसे गोसोखौ गिलुंसो दानगासिनो दं आङो आरोना
जाबाय नै सिकेन गगलायबाय नै दहायनिफ्राय दानबाय नालाय बेसेबांबा बुरजानो ओमफ्य दा नै सिकेन गगलायबाय आरोना आखां खाथि जादों माथो ओमफ्राय इयाव थांला सिखाखौ नागिरसै दे गाथौ नै होबाय दानफैबाय माने बेयाव दोनहरसिगोन आरोना बारियावहाय बेखौ दाननानै नै ओरै इदि दोनहरनाय बायदि ओरै नै